हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुनानै हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामोब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। फरायसाफोर आंथ' नोंसोरखौ गोबां कुइसन सोंबाय दा दिनै नोंसोर आंखौ मोनफा मोनफा कुइसन सोंनो हागोन। सार आं मोनसे कुइसन सोंनायदो। दे सों। सार सिख्लाफोरा मानो आथिखालाव बिफाखौ पापा बुङा दादिसो बुङो? मा सोंथि बेलाय आं मोनथिया बेफोरखौ। है सारा बेफोरखौनो मिन्थिया नामा? नोंथाङा टेटखौनो पास खालामाखै बहा मिन्थिनो? देलाय बुंलाय नोङो बेसे मिन्थिगौ? आं मिन्थिगौ सार मानोना पापा बुङोब्ला सिख्लाफोरनि गुस्थिनि लिस्टिबा गाज्रि जायो बेनिखायनो डेडि बुङो। बेफोरखौसो मिन्थिगौ नोङो फरायनोथ' रोङा। सार आंबो मोनसे सोंथि सोंनो नागिरदों। दे सोंलाय। सार आं मोनसे खोथा मिथिगौ आङो मबाइलाव इन्टारनेटाव मोनदों। दे बुंलाय मा खोथा बेलाय? सार हिन्जावसाफोरा लिस्टिप लायै लायै थैजासिम बिसोरनि उदैयाव 10 ग्राम लिस्टिप जमा जायोनो। मा? आरो मोनसे खोथाबाव सार हौवासाफोरा लिस्टिप लायाब्लाबो बिसोरनि उदैयाव 5 ग्राम लिस्टिप जमा जायोनो। मा आसुरित खोथा सार आं बिराद साननानै जादों सार। दोन नोंनि इन्टारनेटनि बाथ्राया मिसाथार बे खोथाया। अ बेफोरखौसो नायो नोंसोरो इन्टारनेटाव फरायनो गारनानै बेनिखायनोथ' नोंसोर फरायनो हाया। सार आं नंथारगौ बे बाथ्राया आं इन्टारनेटाव पास खालामथारदों सार। बिदिसो नोंसोरो थाखो 9खौनो खनथाम फेल खालामनानै इन्टारनेट पास खालामनो। सार आं मोनसे कुइसन सोंनि सार सिख्लाफोरा मानो समबार खालि शिब मन्दिराव थाङो? फरायनो गोरों गोरा जाथो होनना बोर बिनो थाङो आरो नंगौना? नङा सार बिसोर फरायनो रोंनायनि बोर बिनो थाङा बिसोरो मोजां मोजां बयफ्रेन्ड मोननायनिसो बोर बिनो थाङो। नोंनिया सोंनाया जोब्बायना? जोब्बाय सार। नों जिरायथ'दो। गथ'फोर नोंसोरथ' आंखौ सोंनाया जोब्बायानो दा एबार नोंसोरखौ आं सोंलायनि। अब्ला दा आं नोंसोरखौ इंराजिनि सायाव मोननैसो सोंथि सोंनि। देना बेखौ बुंलाय फाटारे ना फुटरे? सार आंनि बायदिबा बेयो फाटारि जागोन। सार रिंखानाया जागोन सार आंनि बायदिबा फुटुरिसो जागोन सार बियो। बिदिसो नोंसोरो लिपस्टिक इन्टारनेट बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डखौबासो मिथिगो। सार आंनिया जादों ना? हैद नोंनिया जायाखै आंनिसो जादों। हैद नोंनिया जायाखै आंनियासो जादों। हैद नोंनिया जालाबायलै सरि। नोंसिना बांद्राय जाबाय जिरायदो। फाटारबो नङा फुटुरबो नङा फिउचारसो इखौनो हाया नोंसोरो गोसोआव लाखिदो दिनैनिफ्राय नोंसोरो। भिडिअखौ मोजां मोनदों प्लिज लाइक खालामनो दाबाव आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव। साबस्क्राइब खालामनो दाबाव। उननि भिडिअ लोगो मोननाय बिजोंजों गुड बाय।